बे मिशननि नामखौ सोलायनानै बिथांमोना गोदानै सोरबा दैदेनगिरिनि नामाव बा गुबुननि नामाव होनो थाखाय सिन्था सरसा खालामदों होननाय बेखौ लानानै जों गोख्रों रावजों सोंखारिनो लुबैदों जे बड'फा UN ब्रह्म बुङोब्ला दिनै जों बर' हारिनि गासैबो उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम जों बयबो मिथिगौ बियो जोंनि हारिनिनो सासे बिफा बर' हारिखौ गावनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथाजों थांनानै थानो थाखाय जुजिसोमनानै गावनि मोन्थायखौ लानो थाखाय जोंखौ फोरोंजेनग्रा जोंखौ लामा दिन्थिग्रा जाय बड'फाखौ दिनै गोसोखांनानै थांनाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा मोनसे बेबायदि फ्लेगशिप स्किम बानायबाय बेखौ बोखारनो नागिरनाया बड'फा UN ब्रह्मखौ लाजि फोनांनाय जागोन। बेजोंनो लोगोसे बिथांखौ लाजि फोनांनाय मानि जों समग्र बर' जाथिखौनो लाजि फोनांनाय जागोन। बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। जोङो क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउ.प जानानै दाखालि साननैसो आगोल BPF दोलोनि लाइमोन गांखंनि सासे दैदेनगिरि मानगोनां प्रहलाद ब्रह्म बिथांखौ नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों मोनसे खौरां बिबुंसार होनाय जोङो नुदों। बिथाङा बुंदों जे थांनाय सरकारनि जे फ्लेगशिप प्रग्राम बड'फा सुपार 50 जाय बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मेलेमगोनां फरायसा फरायसुलिफोरखौ UPSC APSC JEE आरो NEET बेबायदि नेशनेल लेभेलनि कम्पिटिटिभ एग्जामाव प्रिपेयार जानो हानाय बादि माखासे फाइनान्सियेल एसिस्टेन्ट गुबुन गुबुन एसिस्टेन्ट होनायनि नोजोरजों जे मोनसे मिशन बानायदोंमोन बे मिशननि नामखौ सोलायनानै बिथांमोना गोदानै सोरबा दैदेनगिरिनि नामाव बा गुबुननि नामाव होनो थाखाय सिन्था सरसा खालामदों होननाय बेखौ लानानै जों गोख्रों रावजों सोंखारिनो लुबैदों जे बड'फा UN ब्रह्म बुङोब्ला दिनै जों बर' हारिनि गासैबो उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम जों बयबो मिथिगौ बियो जोंनि हारिनिनो सासे बिफा बर' हारिखौ गावनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथाजों थांनानै थानो थाखाय जुजिसोमनानै गावनि मोन्थायखौ लानो थाखाय जोंखौ फोरोंजेनग्रा जोंखौ लामा दिन्थिग्रा जाय बड'फाखौ दिनै गोसोखांनानै थांनाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा मोनसे बेबायदि फ्लेगशिप स्किम बानायबाय बेखौ बोखारनो नागिरनाया बड'फा UN ब्रह्मखौ लाजि फोनांनाय जागोन। बेजोंनो लोगोसे बिथांखौ लाजि फोनांनाय मानि जों समग्र बर' जाथिखौनो लाजि फोनांनाय जागोन। बिथांमोना सिगां सरकारनि जे माखासे फ्लेगशिप जे प्रग्रामफोर हाबाफारिफोर जायजों बेनिफिसारियानो जा बा जोंनि समाजनि हारिनि बा बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा लाबालाब जादों बैबादि प्रग्राम हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव दिनैनि गोदान सरकारा बिथांमोननि सरकारा मावफुंनायावहाय जेबो बेवहाय खहा गैया बिथांमोना बेखौ मावोब्ला बरन्स' बाख्नायजानायसो मोनगोन। दा मा हिसाबै बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों ना बे गावनि बेक्तिगत खोथा ना पार्टिनि ना गावसिनि मा होनो सरकारनि खोथा बेखौ जों मिथिया नाथाय बेबायदि खामानिखौ जोङो गोख्रों रांजों सोंखारियो। इयुनाव बिथांमोना गोदान जे माने जुदि गोबां दैदेनगिरिफोर दङ बर'फोरनि गेजेराव बै दैदेनगिरिफोरखौ जुदि मान होनो लुबैदोंब्ला बा गुबुन गुबुन बिथिङाव गोबां खामानिफोर हाबाफारिफोर मावनांगौ दङ बेबायदि फ्लेगशिप हाबाफारिफोरखौ बिथांमोना लानानै मावलांनो हायो। थाखानाय जे हाबाफारि बेखौ नामल' सोलायनानै गोदान नामल' होनानै मावनो नागिरनायाव जे बिथांमोना बेजों क्रेडिट मोनगोन क्रेडिट लानो नागिरदों बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि समाव मिथियैनि बाथ्रा गैया। दा बेखायनो जोङो बिथांखौ गुरै खावलायहरदों। दा दिनै जोङो नुबाय बिथांमोननि जे सरकार बियो 1 बोसोराव आगान सुरबाय। बे 1 बोसोराव आगान सुरनायाव जोङो नुबाय दासिम आगोल थांनाय 7 बोसोरावबो खुनु मोनसे बेबायदि दैदेनगिरिनि मुङावनो जा बा मोनसे गोजान नोजोर लानानै फ्लेगशिप बेबायदि स्किम हाबाफारिफोरखौ जोङो नुवाखै। बिथांमोनाव सोङोब्ला दिनैनि समाव मोनसेबो बिदि स्किमफोर फ्लेगशिप स्किम बिथांमोना जोंनो फोरमायनो हानाय नङा। थांनाय 7 बोसोर सरकाराव नोंथांमोना मा मावदोंमोन होननानै बुङोब्ला दा बैफोरबायदि हाबाफारिखौथ' मावनो हायाखै दासिमबो गैया नैबे 1 बोसोरावबो। दा जोङो नुबाय नैबे 1 बोसोरनि गेजेराव दिनै बड'लेण्ड ओनसोलाव आरोबाव जे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स बेफोरो लासैनिफ्राय बांबोगासिनो दङ। दिनै गोबां रोखोमनि गन्दगल दावराव दावसि जालांबाय। एसे आगोलाव जोङो माने मोनसे जाथिजों मोनसे जाथि दावराव दिनै डिपार्टमेन्टेलि बिथांमोननि फरेस्ट डिपार्टमेन्टआनो जा गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट माने बे डिपार्टमेन्टफोरखौ मोजाङै सामलायनायावहाय
रायजो राजाजों पाब्लिकजों मोनसे कन्ट्राडिक्सन जानानै बायदि रोखोमनि हिंसायारि जाथायफोर जालांबाय। दा बैफोरबायदि एसेबां गिदिर गिदिर जाथाय जानायनि उनावबो बिथांमोननि जे मुरब्बिफोर सरकारनि रायजोजों सायख'जानाय जे सोद्रोमाफोर बिथांमोना जेरैबायदि रेसपन्सिबल जानांगौ बियो मिडियायावनो जाया, लेक्सारावनो जा बा हाबाफारियावनो जा जोङो दिनै बेखौ नुनो मोनाखै। बिटिसिआव माने पावार गैया बा बिटिसिआव माने ल' एन्ड सिटुएसनखौ माने कन्ट्रल खालामनायनि पावार गैया होननायावनो बेखिनियावनो बिथांमोना थाबथादों। दा बेबायदि एनादार 4 बोसोर दंबावो। बैखिनि समाव बिथांमोना जुदि मोजां रोखोम कन्ट्रल खालामलाङाब्ला बै सिगांनि परिबेसा फैफिनगोन नामा बेखौ साननानै दिनै बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफोरा गोबां मोनसे गिखांनाय फैदों। दिनै गावनि जिउनिफ्राय लानानै धोन सम्पतिनि बायदि बिथिङाव जे रैखाथि गैयै मोनसे थासारि बेखौ जोङो दिनै नुनो मोन्दों। बेनि अनगायै दिनै सिन्डिकेट राज जेब्लानिफ्राय बिथांमोना सरकाराव फैदों बै समनिफ्रायनो दिनै दा एकदमबारे थाद'नाय गैयै सिन्डिकेटनि जे मोनसे राज जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव जोङो सोलिनायखौ नुनो मोन्दों। दाखालि बावै पार्कआव मोनसे जाथाय जालांबाय। दिनै बड'लेण्ड ओनसोलनि माने लाइमोनफोरा बा बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि बर' मानसिफ्रानो जा गुबुन गुबुन मानसिफ्रानो माने माबा मोनसे मावनानै जानांगौ, माबा मोनसे खालामनांगौ साख्रि बाख्रिनि अनगायै बेबायदि मेन्टेलिटि साननाय हनाया थांनाय 2020नि उननिफ्राय दिनै फैदों। जायनि थाखाय दिनै सोरबाया माने गोबां रोखोमनि फालांगिफोर मावदों, खालामदों। दा बेबायदिनो दिनै एखेबारे जोंनि ओनसोलाव नैबे क'क्राझार ओनसोलनि पार्कगाव एरिया, जोंनि आथियाबारि ओनसोल, जाहारबारि ओनसोल, कुसुगाव ओनसोलाव दा दाउ ब्रयलार फिसिनानै फेदेरनानै खस्थ' खालामनानै फालांगि खालामनायनि मोनसे दुहुम सोलिदों। दा बेबायदि समावबो बिथांमोना मा खालामो, बै दाउ ब्रयलारा जेब्ला बिथांमोना आबादारिफ्रा खस्थ' खालामनानै फेदेरनानै फानहरो, फानहरनाय गारिखौ लाखिनानै बेवहाय सिन्डिकेटनि नामाव थाखा फैसा बिनानै मोनसे हुलुस्थुल थासारि दाखालि जोङो मिडियायावबो नुनो मोनबाय। दा बेबायदि गोबां दङ। थांनाय सरकारनि समाव गोबां माने हाबाफारिफोर जेरै जोंनि लाइमोनफोरनो माने बिटिसिनि लाइमोनफोरनो सरखारि साख्रि होनायनि जे प्रसेस बियो फ्राय जाहैबायानोमोन, जों जेखौ मिथिगौ। एसे आद्रा थाहैदों। इन्टारभिउ खुंखांबाय 3rd ग्रेड एन्ड 4th ग्रेडनि इन्टारभिउ खुंखांबाय, बबेबा बायबाल'सै बा बबेबाया माने रिजाल्टल' होनांसिगौ, बेबायदि मोनसे परिबेसाव दङ। दा दिनै 1 बोसोर जाबाय। बै आद्रा थानाय बै माने रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ बिथांमोना मा खालामगोन बेखौ रायजो राजाफोरनो बा जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनो क्लियारै फोरमायनानै होनांगौ। आरो सिरि सिरि थानानै बेखौ लेप्स थांहोनो नागिरदों नामा बा बिदिनो थांहोगोन नामा? दा बिदि थांहोगोनबा बेखौबो क्लियार खालामनांगौ, जाहाथे जोङो सरकारनि सायाव जे मोनसे आसा दङ रायजो राजाफोरा, जों रायजोआ सायख'नाय जे सरकार, बे सरकारा मा मावनो नागिरदों बे बाथ्राखौ जोङो मिथियो। खारना जाहैबाय बे 3rd ग्रेड एन्ड 4th ग्रेड एग्जामखौ खुंनो थांनायावहाय जोंनि जाय फरायसाफ्रा बेखौ एप्लाइ खालामदों गोबां माने हालाय हाफाय माने IPOनि माबा दाननायावहाय थाखा फैसा खरस जानाय, इन्टारभिउ होफैनाय, थांलाय फैलाय, आरो बेजोंनो लोगोसे सरकाराबो बै माने आनजादखौ खुंनायाव, इन्टारभिउ खुंनाय बायदिखौ खुंनायाव गोबां बिदि थाखा फैसा खरसा जाबाय। बेखायनो मोनसे एकाउन्टेबिलिटि थानांगौ, मोनसे माने हिसाब खिथाबखौ थानांगौ। बे इसेबां खरसा जाखानानै मोनसे प्रसेससिम सौहैखानाय बे साख्रिखौ बिथांमोना जुदि रिजाल्ट होआलासिनो दोनोब्ला, बेखौ गारसोनानै दोनोबा बेवहाय गोबां सरकारि फारसेनिफ्रायबो आरो माने बड'लेण्ड ओनसोलनि लाइमोनफोराबो, सेंग्रा सिख्लाफ्राबो गोबां बेबायदि लस दङ। दा बेखायनो बेखौ बिथांमोना क्लियार खालामनांगौ। दिनैनि समाव गोबां बिथिङाव बाथ्रा बुंनांगौ दङ। अपोजिसनाबो दिनै नायदों, बिथांमोननो सम होदों। 1 बोसोर थांबाय, खुनु मोनसे डिस्टार्ब खालामाखै। गोबां बेबायदि बिथांमोननि सरकारनि गेना गोरोन्थिफोरखौ नुसेयावबो दिनै बयबो सिरि थाथ'नानै दङ। बिथांमोननो मोनसे सम होदों, खामानि मावनायनि स्कप होदों। बेखायनो इयुननि समाव बिथांमोनखौ जोङो उइस खालामो, जाहाथे बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरा सर्बंगन उन्नयनजों लोगोसे गोजोन खौसेथि बिथिङाव जाहाथे मोजां मोजां खामानि मावलाङो। जोंबो बिथांमोनखौ हागौमानि दोलो साइडनिफ्रायनो जा बा सरकार सालायनाय बिथिङावनो जा हेफाजाब होनो थाखाय जोङो रेडि बेबायदि बिथिङाव। नाथाय दिनै बिथांमोना सरकाराव थानानै सरकारखौ जेरैबायदि सालायनांगौ, जोङो मोनसे एकदम बिशृंखलाखौ नुदों। दिनै मोनसे इनडिसिप्लिन, गोबां मानसिफ्रा दिनै बुंगासिनो दङ सरकारनि बा रायजोजों सायख'जानाय जे सरकार, जोंनि बिटिसिनि लेजिस्लेटिभ बा लेजिस्लेचारफोर, बिथांमोना बुंनांगौ बाथ्राखौ, बिथांमोननि पलिसिफोरखौ बिथांमोनखौ बुंहोआलासिनो दिनै बिथांमोननि दोलोनि जायफ्रा रायजोजों खुनु सायख'जानाय नङा, गावजों गाव सायख'लायनानै लानाय दोलोनि सोरबा बिबानगिरि दैदेनगिरिफोरासो मिडियायाव थंब्ले थंब्ले ओंखारनानै ओरै खालामनो नागिरदों, ओरै मावनो नागिरदों,
बेबायदि सिगां बुंनायाव बिथांमोननि सरकाराव जे मोनसे डिसिप्लिन गैया, प्रट'कल गैया, बेबायदि थासारिफोरा जोङो नुनो मोन्दों। दा बियो गणतन्त्रनि थाखाय, डेम'क्रेसिनि थाखाय बियो माने मोजां साइन नङा। जाहाथे बिथांमोना बै जिनिसफोरखौ गासैखौबो सुद्रायनानै लायो, आङो बेखौ खावलायहरदों। आरो इयुनाव बिथांमोना जाहाथे जाथियाव मोनसे आघात नांनाय, जातिनि सेन्टिमेन्टआव आघात नांनाय बाथ्राफोरखौ राजनीतिक मुलाम्फानि थाखाय बुङा, गावसिनि राजनीतिक लाबालाबनि थाखाय बिथांमोना मावा। बेखिनिखौ आङो क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउ.पि.पि.एल.नि जानानै गोख्रोङै बिथांमोनखौ खावलायहरदों।